Tahun apa ya? Siapa? Cikan dah. Pakai bayang. Pakai mana? Murah nak? Good morning guys. Karbat asyik nungguin sih. Ekdom berbeda suwe. Murah aja. Nggak mana mulai sih baik murah nih. Ada. Produk juga lagi susah naik sih, lagi ber. Bukan lah ni. Namanya video sudah sini apa tu? Video sudah nama zaman like. Macam ni lah ya, macam murah video saya ni. Apa berjaya orang boleh? Oh, tinggi lah ni, macam murah. Sebenarnya bahkan ada lagi komen aku ang sering orang ni. Mana lah pada ni? Asyur, sebagai apa? Sebagai apa? Jangan ni sebagai apa? Ni le, ditir, tidur lah jauh kali. Terus suka lama nasi sahaja, jangan nolak. Gogoban, masa baban, perlu putap jauh sebaik. Oh berak mana? Terus suka lama nasi sahaja. Mana tahu di budung ni siapa pun ni. Hangsur aja ni. Wow. Ada lagi macam ni. Ang dugi na udah abu dugi belakang itu sasi show hapnan tu ikut naik ni ro. Abu dugi lagi apa ni? Babu, mereka dikira show mau jadi. Ini zoom mana ni room dari jay. Wah, room ini apa lagi? Ada yang nanya. Saya sayur ini. Asyik lah. Skribat hable usah malah benar ni juru. Guzuni pura tu begini jaga senar naik ulu asnya. Jaga rapi jangan kena rumah. Yo bedroom badi sini jangan. Ini bedroom jangan nah. Real tu, nungguin tu. Ini last floor na bisnya. Cepta. Oh dire kini kau bayang? Oi. Wah, itu sakon rawan bukan sih. Bagus dulu ni. Mana macam jurah. Siapa lagi sudah ada jual mana? Jalan ini. Macam, ekdom damplau lah. Anu berjaya macam ni le. Naik saya. Dua warna tahu ni. Ikut ni boleh ni. Bisa ni naik dah. Iya. Sekarang mau makan lagi nih cing dah. Lagi
एकदम मा बेलाय मा बियो रोंसिगौलै बेसे मा खालामनो बायदि जाबाय देलायनाया जाजोब्बाय जों दायो थांसै आरो ना मा होनो लोखि फुजा नायनो ना मा होनो लोखि फुजा नायगोन थांसै आरो ना लोखि फुजा नायनो आंहाथ' महरा गैखाया जों बे खाजोबजोबगोन नालाय बिदिनोखा नै मालाय सासेया होबाय गाननाया मा नायलाय लोगो मोना गाइस महात्मा गान्धीनि फिसौला बायदि नुखायो दा गोसोम सोम गानबा जों थांनो ओंखारबाय आरो मा दायोनो एकदम महात्मा गान्धी फिसौला बायदि नुबाय ओमफ्राय बेखौ मा खालामगोन जोंहा थांसै रावबो गैला न'आव थाला मारिनांसिगोन 1 hour later. दङ जों माबा गेलेदों मा मोनबाय ना मासे दाउखौ मासे मोनबाय जोंना बसा लादों दाउखौ मासे मोनबाय निजे गेलेदोंमोन आरोना इयाव मानो प्रें खालामनो सालिनो आंखौ मानो प्रें खालामा इमान बोसोरनि उनाव दासो लोगो मोनदों नोंखौ आङो आपेल बायगौमोन आं दे गेजेराव मा होनगोन नों देलाय माखौ मोनानि गेजेराव नों मा होनगोन आंखौ दा मानो प्रें खालामबोनाय नोंखौ आङो नोंखौ सलदे होनगोन दे बायदो मानो आं बायथ'ला आंना गोसोनाय गैयाना लोगो मोनबाय ओइ सारनिफ्राय गयखौ जाबाय माजों लगायखो सैथोखा सुनै लगायबाय बोरो सुनाया बेसे जरा लगायखो बोरो सुनैया बोरो होबाय आरोखि आरोना बिलुन सिलुन मोनो आरोखि इयाव लानि ओइ मा ओइ ये मा बुस्थु दख'ना आरोना ओइ नैबे सोलै आयौ बेबो लखायनायसो खोमा ना फाग्ला ओइ सैथोखौ बुं ओइ सैथोखौ बुं नंमारगौ दाउदै लादा माने गिदिर गैयालै लागाव ओइ लागाव फंबाय लागाव थांबाय दा ओइ हो थांजोबालै ओइ फंबाय लाब लागाव साले लागाव होबाय होबाय हांसो मोनबायलै हांसोसो मोनबायलै ओइ बरिया अमाया बुन्दा ना बुन्दि अमा बुन्दा बरिया दालाय खामनायबो जागोन नामा नों खामनायबो जागोन नामा बेखौ बुंदो कालार होनानै खामस्रेमनाय बायदि नुदों अनारा खामनायखौ बुंनायनि दाय जालायबाय मा होनदों खामनाय बाजो खामाखै कालार होनानै खामनाय बायदि नुदोंसो होनदों आङो मा बुजिया नोंलाय मानो बुजिया मानो बुजिया बियो आं दाख्लै जादों बिराद गोथाव टेस्टि मार एकदमबारे गोथाव दा डाइरेक्टआ बाजैया सं हटेलनि नामा नार्जारि हटेल नङा आर'नाइसो आर'नाइ हटेल थावनाबाय थिगानो दा बाख्नायबाय आं बाख्नायबाय ना बरिया ना नुखायोलै सावग्राखौनो बिमाबो साम' नुखायो खामफ्रामबा मा होनबावो डाइरेक्टआ टेस्टि गोथाव दे